everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय थाबाय। आङो दिनै थांनो नागिरदों कोविड वैक्सीन लाहैनो लाया होननानै थाबाय थादोंमोन। दायो सरकारनि स्ट्रिक्टलि अर्डाराव उफाय गैया लानांसिगोन। न'आव मिल सौनायनि दावरावखाय लामायावसो भिडिअ स्टार्ट खालामफैबाय आङो। सासे लोगो दंबावो बेखौ नेगासिनो आङो लामायाव। मास्कबो रेडि नै इसोरनि अननायजों पेन्डेमिकनि समावबो आङो थाइसेबो मास्कआव खरस गारनाङाखै। बेखौ न'आवनो बानायनानै लादों आङो। बेनो दाबो सोलिगासिनो दङ आरो जेबो कोविड सिम्पटमबो जायाखै जोंनि न'खराव। बेनिखायनो इसोरखौ हाजासे थेंक्स होयो आङो। कोविड सिम्पटम गैयाबाबो दायो अफिसाव एसे एनै खामानि मावनोबाबो कोविड वैक्सीन नांगौ जानायखाय दिनै उफाय गैया लानो थांनो ओंखारबाय। गोसोआ बिराद नार्भास मोनदों। दिनैसिम बेबायदि नार्भास जाफेराखैमोन आङो, खिन्थु दिनै ओरैबायदि नार्भास मोनदों। मोनथिया मानोथाय कन्फिडेन्टआनो ल' बेबायदि मोनदों आरो। दा थांनानै सौहैबा देखायनोसै नोंथांमोननोबो। सौहैनानै नायनोसै माबायदि बायदि टेस्ट खालामो। नोंथांमोन गासिखौबो देखायगोन। गासिबो गाननानै लाबाय नै। नार्भास ना कन्फिडेन्ट? कन्फिडेन्ट। नोंनि कन्फिडेन्टनि सा थोदो। फाइनेलि वैक्सीनेशन सेन्टाराव सौफैबायनो। गुलु मोनदों, नार्भास। फार्स्टआवनो डकुमेन्ट्स होनानै नाम एन्ट्रि खालामनानै लाबाय। वैक्सीनेशन सेन्टारनि केम्पासखौबो एसे नायदो। टेस्ट डान। नम्बर भेरिफाइ। 2647। आंनि नाम्बारा सफैथ'वाखै। नाम्बार नेदों। आंनि नाम्बार फैबा आंबो थुजानोसै। बेखौनो एफा नार्भास जादोंमोन। थुजाखांबायबो। सा लोंना थांसै ने? फाइनेलि डान। कोविड द'ज 1 माबायदि जायो, लोमजायो ना मायो नायनोसै। सा लोंहैसै ने? वैक्सीनेशन लाखांनानै लोमजायैनि प्रटेक्शन एगेन। मोजांखौ हरदे। दल'खौ लाजायो, दल' मोजां। वैक्सीन लाखांनानै इमिउनिटि स्ट्रं जाफिनबावनायनि चाउमिन। सोरबा सोरबाया थुखांनानै बिराद गगा गुजुनाय जायोनो। आं माबायदि जागोनथाय? नायनोसै। लोमजानाय नङा दां ने? जाखांबाय थांसै ने? अंगनबादिनि नङा होमबा ने? गासिबो बेखौथ' न'आवनो खिथायदो होनदों। अंगनबादि वार्कारफोरा मालाय नै मैगं गायदों। एसे मोजां नै बैसां होदों। ओरैहाय बिबारबो गायदों नैयाव। नै बियो सुबायजार अंगनबादिनि मा होनोमोनलाय? वार्कार। नैबे हेल्पार ने? वार्कार। गासिबो वार्कार। मैगङा थाइबा आं लांफैनानै जाग्रोगोन दे। मोनजायो दा? मोनजायो। थाइबाथ' मोनजायो नै। खुमब्राया मोजां गायथारदों दे। गायबाय था दे, थांसै। गय जानो नागिरदों।
कभिड भेक्सिनेशना जाबाय आंना फार्स्ट डज नैबेयाव थुदोंमोन थांजेननो ओंखारनायाव जेरैबायदि नार्भास जादोंमोन टेस्ट खालामखांनायनि उनाव बेबायदि जेबो नार्भास मोनाखै टेस्टआबो नेगेटिभ ओंखारबाय नालाय एसे गोसोखौ स्ट्रं फिल खालामबाय आरो थुजानोथ' गोसो गैथारामोन सरकारा जेराव एथ' स्ट्रिक्टलि अर्डार होनाय हिसाबै खुनुरुखुम थुजाबाय बिराद रुमर्सफोर जोंनिया ओंखारनानै दङ भेक्सिनेशननि सायाव गुबुनफोरनि देहायावथ' गोबां रिएक्ट खालामदों आंनियाव माबायदि रिएक्ट खालामो भेक्सिनेशना नायनोसै थुनायाव आंनियाव एसे सादों बे सासे थांफानाय लोगोनिया बारा सायाखै होननानै बुंदों बियो दाबो एसे सादों दा मोनानि गेजेराव माबायदि जायो भेक्सिनेशननि उनाव आंनि हेल्थआ माबायदि रिएक्ट खालामो माबायदि लोमजायो नोंथांमोनजों आपडेट खालामगोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै थेंक्स फर वाचिं बाय